Hello logofer, dinini Gwdan video nontonमोन बयखौबो आंनि रसमिनारि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनानै लाहरो। दिनैहाय जोङो मोनसे मेथाइ रोजाबनो नागिरदों, kijur poropनि मेथाइ। अन्नानै नोंथांमोना जोंनि गान खननायखौ खोनासंनो मोजां मोनोबा खोनासंलांदो। ओमफ्रायहाय दिनैहाय जोंना गिटार दामग्राया गोदानसो जाबाय आरो। जोंना आदै गान सुजुग्राया दंफैयो नालाय, ओंखायनो जों आदैखौ जों गानदोंसे खनसे अन्नानै नोङो गिटार दामना होदो होननानैहाय जोङो थिनबाय आरो। ओमफ्रायहाय जोंनाव गोबांथार आलासि दङ नै। जोंनावहाय मा होनोमोनलाय ओरै फंबाय जेखनिया दङ, ओमफ्राय आदैनि लोगो गुमै दङ, गुमै जिबियार। आदै मोनावहायनो फैदों लोगो नालाय। आयं दं नै, ओमफ्राय बिनानाव दङ, थाखोमायैसो बियो। ओमफ्राय जिखिनियानो जाया मानो लोगोफोर, आंना मबाइला दैयाव खननै जाबाय माबानाया खोख्लैना लानाया, ओमफ्राय एसे थेरबाय थादों आरो। ओमफ्राय थेरबाय थानायखाय एसे गोबाव जाबाय भिडिअ होनो हायैया। अन्नानै दुखु दामोन आंनि फंबाय बिनानावफोर। मबाइलनि एसे डिस्टार्ब होनायावहाय भिडिअखौ लाबोनो हायाखै, अन्नानै निमाहा हो। स' जोङो बिदिबा गान खननायखौ स्टार्ट खालामदिनि।